नै नायलाय बेखौ नाय बे मा जिनिस आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा नोंखौलाय सोर लाबावनांगौ जाखो हौवा मोजाङा नोंखौ हाबा लाखाला नै नायलाय बेखौ नाय बे मा जिनिस ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि सम्पति सोरजिखानानै दोनफैनायसो मोनबाय नामा नोंसोरो बे सोरांबानो खामानि मावनानै दुब्लिफ्राव माइ हानानै माइ रोगानानै नोंसिनि बे जिनिसखौ भाषा गाज्रिखौ मबाइलबो लाबानो नुनांगौ नामा लाजिला नोंसोरो गासिखौबो होनाखै दे लोगोफोर सासेखौल' होनदां बे इन्टारटेनमेन्ट ना मा होनदों बे भुमिखा मा जालायखो बियो थांनाय बारावथ' बै बारावबो भाइराल जाखांबाय बियो मायाव मोनलाय दांदोफोर हाजो गाखोनायाव लाजिला मा साहस बिलाय हिनजाव गोनांखा हौवाजों लाइन मारिनाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय नोंबाबो गावनि फिसायखौ बेबायदि फट'खौ लालाबायबा नोंबो रागा जोंगोन माथो गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबाय ना दाया नोंसि सानैनिबो जानो हागौ इन्टारटेनमेन्टनि हिनजावनि दाय गैया बयबो बोराबखायो हिनजावफ्रा मोनगोनबो थांनानै रोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा आजिनांगौ भुमिखा नोंनि साहसआ मा साहस बिलाय एथ' साहस गोरा जायो गथ' नोंनि खुगाखौ बयबो हौवाफ्रा मिथिखाजोबबाय माथो आंनि गोसोथोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा नोंखौलाय सोर लाबावनांगौ जाखो हौवा मोजाङा नोंखौ हाबा लाखाला मालायनि संसारखौ अर सुनानै होग्रा मा गाज्रि राव रायलायनाय बियो आरो बे इन्टारटेनमेन्टनि खुगाखौथ' मोनबानो ओरै हासिगोन आङो सोरांबानो नोंसिनि बेबायदि गाज्रिखौ बिसि फिसा जोंना मबाइला गंसेल' ज' नायो जोंना बेखौनो नोंसिनि बायदि बिदि बेखौ गारलाय गस्ला फेन गोदान गाननाय बायदि गोदान बायनानै गाननांगौ होननाय